जे जों खायनो थां दङ तिब्रामो था YTF TWF मिलिवै काइसामो हिस्टोरिकल गैदरिंग ना थां दङ गेदा त्रिबालनो तुई अमनो तुइनो जों अमनो तेबो प्रचार खायनो बगै तिनि अ खुमुलुंग आमसाइनि सिमि जों दाल बिदाल आमसायो थाङै काइसा प्रचार खायनाय बाइक रैली माध्यमे मोटरसाइकेल रैली खायि जों अमनो तेबो प्रचार खायि जाते जत सिनि तिब्रा सदफा जे सिनि अ गेदा त्रिबालनो सपोर्ट खायनाय बरक दले दले अ हिस्टोरिकल जे गैदरिंग फाइ मानजा खायनो बगै जों अ बाइक रैली तिनि खाय दङ सिनि अ बाइक रैली काइसा पीसफुल लंनाय अ तिनि अ बाइक रैली पीसफुल नि माध्यमे गाहाम गोरोंखाय डिसिप्लिन भाबे जों खाय दङ ताई साथे साथे सिनि जे 12 तारिखनि जे गैदरिं जे मास रैली अमबो पीसफुल सिनि गेदा त्रिबालनो ति सिं गैदरिं खायनाय पुरा सबल मात कुपलुंग खाय आगरतला कुपलुंग खाय सिनि गैदरिं नाय ताई लगी गेदा त्रिबालन ताई सिनि कन्स्टिट्यूशनल राइट न तुइनो सिनि गैदरिं हामबाय ताई आं जत सिनि तिब्रा सदफानि लुकुरकनो आं कयनाय अ सिनि गैदरिंग हाय सिनो लगिरि फैदि सिनो फानग्राक खाय सिनो गेदा त्रिबालन जे सानमानो ते फानग्राके सिं दल के बुबाग्रानो उक्लुक्ति फानरुय जों अ गेदा त्रिबालन जों मानथानि लगिरि फैदि बुबाग्रा ঐতিহাসিক একটা জনসভা আগরতলা ন্যাশনাল বলংনাই অ দিন সিংগমন ফুনুগুরিনাই টিপ্রাসার খানচাংখাই বরংनि फान बुसुक फान क्राक खायै चबा खालायमान खानानो जों फुनुगुरिनाय एबं अमनि लगे लगे जों तिनिन सिमिनो खातुं खाजां टंका पाराम जायो सिनि दफानि बररक खाना आस्ता बल थांगै बुबाग्रानो लगिरि उइचिनि ग्रेटर टिपारलेन जों दाटिनो मानानि बागै जों जे सबा खालायमानि अमनि मेसेज तिनि कामि व तिनि जत जागानो सबै टंका एबं खाना थांनानि बागै तिनि सिमिनो लुकुरो खातुं खाजां उइ टंबायखा आंखा खालायो तिनि चिनि अ खुमुलुंनि बाइक रैली अमो बाय तेबो हास्ते गनांगै चिनि खानानि जे आस्टबल जे गैदरिं नानि अमनि काइसा काहाम मेसेज थां सगैनाय एबं बर खाना दाटिनो आस्टबल ग्राउंड फायै चिनि सबानो तेबो बुसखांगो आगुगै रिनाय हनै आंखा खालायो गाय खाना फायनायनि बागै जतनो हाय कचारै आं आंनि क अर आसक्तिन मुथाखिन हामबाय जतनो खबर दो नगद खरमनिखौ अंग्रेजों नगद खबर दो नगद खरमनिखौ अंग्रेजों जतनो खबर दो खोनानि सालथों अ खाना फुरनि आगामि कापखौ दुखुजों जों खोनानि सालो आगरतलायाव माथो खायनाय मिছিল संजाखौ